जोंनि बे मानिकफुर बर' गुदि फरायसालिया जोंनि गोदानै जोंहा सासे चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय फोरोंगिरि फैदोंमोन। बिथाङा बावैसो सिगाङाव बिटिआरआव गोदानै एपइन्टमेन्ट मोननायलाय बे फरायसालिखौ नागारनानै थांबाय। दा बे थांनायनि बेलायाव जोंहा जोंनि बे मानिकफुर फरायसालिया जोबोर असुबिदायाव गोग्लैदों। मानोना जोंनि बे बर' गुदि फरायसालियाव फरायनाय फरायसाफोरनि गारजेनफ्रा जोंहा जोबोद गोरिब दुखिया न'खरनिफ्राय फैनायलाय दा बे फरायसालिनि फरायसाफोरखौ जोङो गुबुन प्राइभेट फरायसालियाव हरनो थाखाय बा फोरोंनो थाखाय जोंहा रांखान्थिनि जोबोर असुबिदा। जोङो बिनिखायनो गारजेन जानानै बे फरायसालियाव थाबैनो जोंनो गोदानै फोरोंगिरि हरनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। दाननि सिगांनि बे समावहाय खोब दुखुनांथाव बाथ्रा, मानिकपुर गुदि बर' गुदि फरायसालिनि जिखिनि जेंना, बे जेंनानि सायावहाय जोङो फरायसालि सामलाय आफादजों लोगोसे जों दुलाराय बर' फरायसा आफाद जोङो बिअनिसिम जों मोनसे खावलायदोंमोन। बे खावलायनाय लेखायै बिथाङा 20 साननि थाखाय फोरोंगिरि हरदोंमोन। बे 20 सानाबो बारलांबाय। दा जोबनाय लोगो लोगोनो बे फोरोंगिरिया गावनि फरायसालियाव थांफिनबाय। दा बेवहाय फोरोंगिरिनि जेंना जाना दं, फोरोंगिरि गैया। दा ओंखायनो जों खावलायदोंमोन गभमेन्टखौ जे थाबैनो बेवहाय फोरोंगिरि थिसन हरनांगौ, रिक्रुटमेन्ट होनांगौ। बे खोथाखौ लानानै जों जोंनि जिल्ला आफादनिसिमबो जोङो मेसेज होदों, मिरुनिसिमबो जों मेसेज दैथायहरबाय थादोंमोन। नाथाय गभमेन्टआ बेनि सायावहाय जेबो प्रसेसखौनो लायाखै। दिनै बर' जातिनि थांनाय थैनायनिफ्राय लानानै, भाषानिफ्राय लानानै, सोलोंथाइनिफ्राय लानानै, हा हुनि मोनथायनिफ्राय लानानै जोङो गोबां सोमावसारबोबाय। बे सोमावसारनायनि गेजेरजोंबो जों दिनै जाखिनि सुक्ति जाबोबाय थादों, बै सुक्तिफोरा जोंनि जाफुंजायैनि थाखायनो जों गेजेर गेजेर सोमावसारनायखौबो जों लाबोनो गोनां बायध' जादोंमोन। नै दिनै जिखिनि बिएससि मोननायनि उनाव बिटिसि मोनदों, बिटिसि मोननायनि उनावहाय बिटिआर मोनदों। बिटिआरनि जिखिनि मोनफ्रोमबो दफाफोर दं, बेखौ जुदि मावफुंजायोमोनब्ला दिनै बेबायदि अबस्था जानाय नङामोन, फैनाय नङामोन। जों बेखौ रोखा जों मोनथियो, मोनदाङो। नाथाय दिनै बेफोर माखासे हाबाफारिफ्रा मावफुंजायैनि थाखायनो दिनै जोंनि फरायसालिफ्रावहाय फोरोंगिरिनि जेंनाया बांसिननिफ्राय बांसिन जादों। जों मोननो हादोंमोन टेट आनजाद उथिनानै बे फोरोंगिरि मावफैनाय चिरां जिल्लानिफ्राय जों मोननो हादोंमोन। बिथाङा बिटिआरआव गोदानै एपइन्टमेन्ट मोनबावबाय होननाय खोनादों। ओंखायनो बिथाङा बेखौ गारनानै गावनि हम जिल्लायाव थांफिनबाय होननाय। दा बेयाव फोरोंगिरिनि जेंना, फरायसा फरायसुलिफ्रा दिनै बेहाय गोबां दङ। नोंथांमोना नुगोन, निउस मिडियानि गेजेरजोंबो नुगोन, दिनै गासैनि गेजेरजोंबो नुगोन, मोनथिगोन, खौरां बिजोंनि गेजेरजोंबो। दा बेवहाय जिखिनि फरायसा फरायसुलिफोर दं, दिनै बेयावहाय फोरोंगिरिनि जेंनानि थाखाय आंखालाव गोग्लैनो गोनां बायध' जादों। जों दुलाराय बर' फरायसा आफादानो जा, खौसेथि बर' सुबुं आफादानो जा, जों मोनसे सावरायलायदोंमोन दानि बावैसो एसे सिगां। दा जों बे हाबाफारिफोरखौ जों माबायदि खालामनो, जों गोनांथि जायोब्ला जों दिनै राजा लामायावबो जोङो ओंखारनो गोनां बायध' जागोन। बिदि माखासे जों गोबां खोथाखौ सावरायनो गोनां बायध' जादों। दा जोङो आसाम गभमेन्टनिसिम जों एपिल खालामगोन, खावलायगोन थाबैनो जा एडुकेसन डिपार्टमेन्ट बा एडुकेसन मिनिस्टार डक्टर रनज पेगु बिथांनिसिमबो जों खावलायगोन। गोनांथि जायोब्ला जों गासै गथ'फोरखौनो लानानै बिथांनि न'सिम बा बिथांनि न'आवनो जोङो लानानै जों धर्ना हैनोबो गोनां बायध' जागोन। दा जोङो बिथांमोनखौ जों एपिल खालामगोन, खावलायगोन। दा जोङो हानायमानि जों जोंनिफ्रायनो जोंनि जिखिनि जोंनि गेजेरावहाय सोरबा बिए पास जानानै थानाय, सोरबा मास्टार डिग्रि कमप्लिट खालामनानै थानाय बिथांमोनखौ जोङो लेंहरनानै सावरायलायनानै बिथांमोननि सेराव जों थांनानै दान्दिसे बा साननैसो फोरोंगिरि गभमेन्टआ फोरोंगिरि एपइन्टमेन्ट होनायालागै नोंथांमोना बेवहाय फोरोंथ'नायखौ मावोब्ला मोजां जागोन होननानै जों रिकुवेस्ट खालामनायलाय बिथांमोनखौ जों मोननो हादों। बिस्तु बर' बिथाङाबो ग्रेजुवेसन, बिथाङाबो सिमेन्ट सापरिनिनो। लोगोसे जों आरो रायज्लायबावदों रिंखां बर' सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि। जों बे काउन्सिलनि चिफनोबो जों फोरमायगोन जे जोंनाव फोरोंगिरिनि जेंना। दा जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफाद दख'रानि जों जयेन्टलि जों दिनै नायगिदिंफैदों। नायगिदिंनानै जों दिनै मोगा मोगि जानो गोनां जादों जोंनि उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफोरजों। आरो जोंनि जा फरायसा फरायसुलिनि दिथागिरि बिमा बिफा बिथांमोनाबो बेवहाय दंफैयो। जों बिथांमोनजोंबो रायलायदों, खुनु सिन्था खालामनो गोनांथि गैया जे जोङो जोंनि उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफोरखौ जिबायदि सोलोंथाइ होनांगौ जों बिनि हाबाफारिखौ जों लागोन, जों रुजुनगोन हानायखिनि जे जोङो जोंनिफ्रायनो जि एसे एनै हायो जोङो माखासे जोंनि दख'रानि सिङावहाय थानाय माखासे वेलजारफोरबो दं, जों बिदिनो थाइसे थाइनै खांनानैब्लाबो माबा मोनसे फोरोंनायनि जिखिनि दान बान्था जों बेखौबो होनायनि जों मोनसे प्रसेस बा सावरायदों। आरो जोङो खावलायगोन काउन्सिलखौबो जों फोरमायगोन जे बेवहाय माबा मोनसे ग्रान्ट इन एड एसे होनो हायो नामा फोरोंगिरिफोरनो, बेखौबो जों चिफ सार थांनानै रायलायगोन, फोरमायगोन। थिग बेफोरबायदि जोङो जोंनि दिथागिरि बिमा बिफाखौबो जों बेफोरबायदि बुजायदों। ओंखायनो सोलोंथाइ होनायाव बा सोलोंथाइ लानायाव गथ'फ्रा जेबो उसुबिदा जानाय नङा, बेखिनिखौ जों फोरमायदों। जिखिनि गभमेन्टनि फारसे जों प्रेसार होनांगौ जों बेखौ होबायानो दंखायो। गाबोन सबनियानि बा समफोरनि गेजेरावहाय जोङो स्पेसियेलि डक्टर रनज पेगुखौ जों लोगो हमनायनि मोनसे थांखि लादों आरो MLA खौबो लोगो हमनायनि थांखि लादों। बे थांखि बायदियै जों जाफुंसारगोन बेखौ मिजिंथिनाय दं आरोखि।